थांनाय 5 आगस्ट सालमारिनि सिमी बांलादेश शेख हासिना हाबां बायमानि उलो हाबार दुंफ्लालायजाक हिन्दुति दालबिदाल धर्मनि बसंरकनि साका चप्रक तंखा बरकनि नक रक हाबै माने खनै रक सेगै तलांगै तंखा आबो सिमिया चप्रक नायरकनि याकनि सिमी याक कागे अंगै तंखा बुरै रकबो आ पाति मुनो कितिङैनो हागतर गोनाङैनो हाय हयला अंलायजाक आबोनि बिसिंगो बांलादेशनि मलाबादी मथा आ हागतर भारतनि फ्लेग न बरम दिलिया आबो हाय पाति मुं साय मानखेनो भारतनि दालबिदाल हास्तेनि लगी त्रिपुरावबो नासलिमुं फुनुगलाई तंखा थानाय सानै सालताम रमै हास्तेनि दालबिदाल थायो बांलादेशनि पाति मुनो तुये केबुं मुं खलाई तंमनि नुकजाखा तांसालै हिन्दु संघर्ष समिति कायसा मथानि बखाक्तै राजाखर आवलिनि सार्किट हाउस बाय खबजा गान्धी मांथं बुसकांगो कुथुमलाय मुं खलायका आ सामंग बुदांगो गोबांनो लुकुरक फाइमानि नुकजाखा आ कुथुमलाय मुंनि बिसिंगनो बांलादेशनि सहकारी हाई कमिशनारनि तांनक फासिं थांगै बांलादेश सहकारी हाई कमिशननि तांनक बुसकांगो जे बांलादेशनि फ्लेग तंमानि आरो हरिवै सगै देखा पातिमुं तेबो कतर अंगै मानखामो फियाबा पुलिसनि सेबै पातिमुं आसु कतर अंगनानि रिलिया पुलिस कुथुमलाय मुं खलायनाय रकबाय कक सावै हाबनो तंगसां खलायगा हास्ते पुलिसनि अक्रा नायकलनाय रक पातिमुं थायो थांगै सगैख्या पातिमुं थायो थांगै सगै ख्या नायमो थां बदल रकबो आ साला पातिमुंनो कितिङैनो सार्किट हाउस गाना आमसायो हाय हल्ला अंमनि नुकजाखा बियो रिपोर्ट कक खरां।